खुलुमबाय दिनैनि गाहाय रादाब चिरां जिल्ला बिजनी सोहोरनि 137थि जारिमिनारि श्री श्री लक्ष्मी फुजा फोरबोआ थांनाय 9 अक्ट'बरनिफ्राय जोबोद गाजा गोमजायै जागायनानै मैया 21 अक्ट'बर शुक्रबारखालि गोजोनै जोबनानै थाङो। मैयानि जोबथा सानाव मिरुनि ल' एन्ड जास्टिस मन्थ्रि किरेन रिजिजु बिथाङा नुजाथिफैयो। बिथांजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्थ्रि रन्जित दास बिथाङाबो नुजाथिफैयो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव मन्थ्रि किरेन रिजिजु बिथाङा बुङो दि लक्ष्मी फुजा फोरबोनि जोबथा सानाव नुजाफैनो हानाया आंनि थाखाय जोबोद खाफाल गोनां। बिनि गेजेरजों इसोरनि बोर मोनगोन आरो सुबुंफोरजोंबो मोजां मोनजागोन होननानै बिथाङा मिजिंथियो। चिरां जिल्ला बिजनीनि लक्ष्मी मन्दिर लुनाया जोबोद मोजां जादों। लोगोसे बिनि सोरबिथिंनि थासारियाबो जोबोद मोजां आरो इयुननि जौगाथायनि थाखाय बे जायगायाव हेफाजाब होगोन होननानै बिथाङा रोखायै बुंथियो। बिथांनि बिबुंथिखौ फै जों खोनासंनि। যিনি লক্ষ্মী পূজাৰ ফাইনেল দিনত অহাটো এইটো মোৰ কাৰণেতো খুব ভাল হৈ গ'ল, কাৰণ আশীৰ্বাদে পালে আৰু মেলা 13 দিনৰ মেলা 5 দিনত আহি পোৱাটো যোনে হওক এইটোতো লাকি মানুহে ক'ব। আৰু মই বঙাইগাঁও গৈছিলে, তাৰ পৰা আমাৰ অজয় ৰয় MLA সাহেব মোক কৈছে যে ইমান ভাল পূজা আছে লক্ষ্মী পূজা ইয়াতে বিজনীতে, আপুনি ইমান চেণ্ট্ৰেল মিনিষ্টাৰ আছে, অলপমান আহিলে মই মানুহ ভাল পাব আৰু মানুহৰ আশীৰ্বাদ পাব। এইটো কাৰণে মই আহিছে, বহুত ভাল পাইছে। আৰু এই মন্দিৰ যি নিৰ্মাণ কৰিছে ষ্ট্ৰাকচাৰ আৰ্কিটেকচাৰ চব দেখি ভাল লাগিছে। আৰু ফিউচাৰত এই সমষ্টিৰ কাৰণে অসমৰ কাৰণে আৰু গোটেই চিৰাং ডিষ্ট্ৰিক্ট কাৰণে যিকেইটা কাম হ'ব আমি মদত কৰিম। ইয়াতে কোৰ্ট বিল্ডিঙৰ কি দৰকাৰ আছে যদি মোৰ মিনিষ্ট্ৰীৰ পৰা সেইটো আমি মদত কৰিম। नोंथाङा गोबां रां आर्जिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम ATM सार्भिस हिटाची ATM एन्ड टाटा इन्डिकेस ATM फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आर्जिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे ATM मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।